मानाव गेदेर रायजो राजाफोर नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों नोंथांमोना बर्मानि प्रग्रामाव नुदों खोनानो मोनदों जे हाग्रामा महिलारी सारा सोंदों सोरनाव सोंदों दिपेन बर' बिथांनाव जे उइ वान हाग्रामा होननानै बुंनाया हाग्रामा महिलारी सारखौ नागिरनाय जादों बेखौ बयबो मिथिगौ इट इज नन फर अल हाग्रामा महिलारी बिथां साराबो मिथिगौ दिपेन बर' साराबो मिथिगौ गासैबो ससियेल मिडिया क्रिएटर्सफ्राबो भिउवार्स बिथांमोनाबो मिथिगौ नाथाय मानो नागिरदों मानो बिथांखौ नागिरदों हाग्रामा महिलारी सारखौ दिपेन बर' बिथाङा माखासे गथ'फ्रा इन्स्टिगेट जानाय माखासे लाइमोनफ्रा स्टुडेन्टफ्रा मानो नागिरदों हाग्रामा महिलारी सारखौ मानाव गेदेर बिटिसिनि चिफ बिथांखौ बुनो नागिरदों ना सावरायनो नागिरदों बेनि कुइसनखौ बिथाङा सोंदों दिपेन बर' बिथांनाव हाग्रामा महिलारी सारा सोंदों जे आंखौ दाख्लि मानो नागिरदों उइ वान हाग्रामाखौ जोंनो नांगौ होनबाय नालाय मानो नागिरदों मानो नांगौ सावरायनो नागिरदों ना बुनो नागिरदों बेनि एन्सारखौ दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा होथोंसै जे थांनाय माखासे समाव जे 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा जेब्ला बिटिआरनि CM जादोंमोन बे समावहाय एबसुनि लेङाइ नेहाथारि नैबे बिथां दिनेश बिथां आदाया मोनसे समाव ओरैबायदि खोथा होदोंमोन दा बे खोथाया मा बेखौ खिन्थानाय सिगां मोनसे खोथाखौ आं बुंग्रोनो सानदों बिथाङा मैया ससियेल मिडियायाव मोनसे इमोसन खोथा हारिनि थांनाय थैनायखौ लानानै मोनसे खोथा बुंदों बेयाव मोदै फुगारदों जों सनमान होयो आइ रेसपेक्ट टु इउ जों सनमान होयो आं सनमान होयो नोंथांखौ नोंथांनि इमोसनखौ आं मान होयो मान होनानै आङो नैबे खोथाजों आं बुंनो नागिरदों दिनै नोंथाङा बबे लाइनजों खोथाखौ बुंदों दा बे इमोसन आरो हारिनि खोथा बुंनायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया आं सनमान होयो आइ रेसपेक्ट टु इउ बेनिफ्राय बै समनि खोथायाव नोंथांनाव इसिबां नेसनेलिज्म हारियारि सानस्रि हारिखौ लानानै गाबथानायनि खोथा मोदै हुगारलायनाय खोथा मानो ओंखाराखै जेब्ला पर्बत जरायाव रायजोफ्रा हालाय हाफाय जानांदों मन्दिर मस्जिद गिर्जा साहाथिं चिरां डिस्ट्रिक्टआव जेब्ला बुख्रुबजादों आइजोफ्रा होख्रांजादों सोरबा जोजादों बर्तन बासन बर्तन गारख्रुबजादों सान अफ दि सयेल जों बर'फ्रा हु वी आर द बड'स सान अफ दि सयेल इन दिस लेन्ड आसामनि जों भुमिपुत्र खेलुन्जिया बेखौ नोंथां साराबो मिथिखायो दिनेश नोंथां दा नोंथाङा बै समाव मानो सिरि थायामोन एसे रोजा रोजा रायजो राजा एथ' बुरजा सुबुंनि मेगननि मोदैया नोंनाव इमोसन जानो हायाखिसै एसेबां रायजो राजाया गोजां बोथोराव गाग्लुं खुजुं एभेकसन खालामजादों सानै बर' जोहोलावा फेक इनकाउन्टार खालामनो जादों बन लायनाय सुबुङा डिस्टेन्स मदनिफ्राय मेलेम गलायनाय गावजादों बे समाव नोंथांनि इमोसन नोंथांनि हारिनि खोथाया बहा थायामोन आदा दिनेश नोंथां बहा थायामोन बै समावथ' नोंथाङा गावसिनि हेंथायै जाय बुंदों गावसोरनि हेंथायै जाय इउटुबार्सआ बुंदों बेखौ आसि थुयै नोंथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों दम होदोंमोन भिडिअ क्लिप्सखौ नांगौ नामा मानाव गेदेर नोंथां नाथाय आं बेबादि होनो थाङा नाथाय हारि सिबिनायनि खेथ्रआव सोरखौबा आं बुजायनो बुंनो थाङा नोंथांमोना रेसपेक्टफुल सुबुं साफा हारिनि खामानि मावनाय नाथाय बे खोथाखौ जों बुंथारनांगोन एसेथ' नलेजआ जोंनावबो दं एसेथ' गियाना जोंनावबो दं बे बुंथारनांगोन बे बुस्थुआ लेभेलाव फैनांगोन लेभेला माहाय गावसोरनि सापर्ट होनाय दोलोआ जेब्ला सरखार दायो अब्ला सिरि खुनु इमोसन गैया खुनु हारि गैया
बै समावथ' रायजो राजाफ्रा सानदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा गैला नामा, हारिनि गांनाय उखैनायाव जेबो बुङा। नाथाय दिनै नोंथांमोना बुंदों, बुंनायाव जेबो बुंनांगौ गैया आंहा। नाथाय बै समावबोथ' बिराद अयनाय जादों, बिराद अयनाय जादों। बे समाव नोंथांमोना मानो सिरि थाया? बै समनि जाथायफ्रा मा बर' रायजो राजानि खहा नङामोन नामा? सान अफ दि सयेलआ आउट अफ दि सयेल जानांनाया। दा बेखायनो आदा दिनेश नोंथाङा बै समाव जायफोर बिथांमोना बेबादि पइन्टखौ कटेट खालामनानै ससियेल मिडियायाव दिखांनानै होदोंमोन, बिथांमोनखौ नोंथाङा ससियेल मिडियानि गेजेरजोंआनो होन, बबेबा मोनसे मेल मिटिङावनो होन, आसि थुयै थुयै दम होनानै बुंदों गोख्रों एक्सन लानाय जागोन, ओरैबायदि बुंग्राखौ होननानै। मा बे बाथ्राया नङामोन नामा? नंखायमोन नामा बे खोथा बुंनाया? नंगौमोन, बेखौसो बुंदोंमोन इउटुबार्स, माखासे ससियेल मिडिया क्रिएटर्स, फेसबुक पेज सालायगिरि बिथांमोना। बेखौ नोंथाङा जोबोद दम होदों। नाथाय दिनैनि समाव नोंथाङा बुजिदों जानांगौ आंनि मोन्दांथियाव। नाथाय बै समाव सिरि, गावसिनिबा सिरि, मालायनिबा होख्रावनाय मोनसे खोथा फैयो। दा बेखायनो सार, नोंथाङा जे मावदों, जे थांखि लादों, जेब्ला शपथ ग्रहण लायो, मोनफ्रोमबो आफादाव हाबोबा समायखेरा लायो, बेवहायनो माखासे खोथाखौ बुंखायो। बर' बिमानि मोदोमाव आखाइ दैखोनो नागिरनाय पर्बत जरायाव जायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव थाग्रा सासे सोद्रोमाया, बेफोरखौ नोंथांमोना सुद्रायलांगोन आसा खालामबाय। एसेखिनियावनो दोनथ'बाय। मा सानो रायजो राजाफोर? नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।